কি কি হ'ব এনে গাহৰি বেলেগ একো ৰিজন নাই মানে আমি 2016-17 আমাৰ गुड इभिनिं रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय दिनै एसे इन्टारेस्टिं जादों आरो गोसोआ ओमफ्राय जों दिनै थांगासिनो दङ सुक्लाय पार्कआव बेयाव मोनसे पिकनिक जानो हानायनि माबा बानायबाय आरो ना पिकनिक जानो हानायनि जायगा बानायबाय आरो ओमफ्राय बेयाव दा सुक्लाय पार्कआव ओरैबायदि समायना समायना बिबार गायनानै साजायना दोनदों दा बेयाव जों थांनो नागिरदों आरो जोंना मोनसे खोथा जोंना 2018 नि एक्स स्टुडेन्ट आरो जाय हाई सेकेन्डारि पास खालामदोंमोन बिसोरजों मोनसे पिकनिक प्रग्राम दङ दा बेयाव जोंखौ नेहोदों आरो ना बेयाव जों थांनो ओंखारदों स' नोंथांमोना देखायलांनि बेखौनो थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' लेट्स स्टार्ट दे थांनि दा जोङो एक्स स्टुडेन्टफोरा बड' डिपार्टमेन्टनि सानैसो ओमफ्राय आरो एसामिसनि लोगो नांनानै मोनसे पिकनिक बानायदों आरो ना बेयाव दा जोंखौ नुहरदो दा जों इयाव थांनानै नोंथांमोननो देखायहैनि आरो ना ओमफ्राय आरो लोगोसे जोंना सुक्लायनि जोहोलाव मोने जोहोलावफुरि पार्कखौबो नोंथांमोननो दान्दिसे देखायनोसै स' जों हासपिं वाइफ सानैबो दङ थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो जुदि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला प्लिज लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम आरो जायफोरा आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामाखै खालामना ला थ' नोंथांमोना देखायलांगासिनो जों नायलांबाय थाबानो जाबाय ओइ আমার লোক গীতা তো দেয়া আছিল না আমার এক্সট্রা নিগলা হ্যাঁ হয় না হয় দে হয় সিনা বড় সব বেলে হইছি মানুষগুলা दा गासैबो सेन्स जाजोबबाय मानसिफ्रा सब सेन्स होयोसै ना मानुगला ওই তা ব্লগ লৈছি দে কিন্তু হ্যাঁ ব্লগ এটা লৈছি গ্ৰুপত কে মানুগলা सब सेन्स होइছে না কে বছর আমার ডিসটেন্স হতো 5 বছর মান হল 18 দিছিল আমি 18 পৰা जोङो टोटेल ओरैनो 4 बोसोरसो गेप्स जाबाय आरो ना मानसिफ्रा सेन्स जाजोबबाय ओमफ्राय सब बेलेग बेलेग फरायजोब्बाय नालाय ओमफ्राय दा गासैजोब्बाय नालाय ओमफ्राय दा सानैसो लोगो मोनदों आरो सानैसो दङ मानसिफोरखौ नायनो दिनैसो नुदों आरो ना फार्स्ट ओमफ्राय बहुत बोसोर जाबाय नालाय दिनैसो नुदों ओमफ्राय मानसिफोरखौ सेन्स जाजोबनाय नुदों आरो ना मानसिफोरखौ नायजोबनो मोजां होमबासो मिथिगोन बबे ताला बरं ना केने खबर ভাল না ও সকল ফটো গিলা দিবি সব সেন্স হয়ে গেছে মানুষগুলা না आं दा जोंनि पिकनिक जानाय रिजनखौ सोंनि आरो ना जों मानि थाखाय लोगो हमलायदो तो অলমা কৈ দিওকচোন যে আমাৰ পিকনিক খাৱাৰ ৰিজনটো কিয় কাৰণে বেলেগ একো ৰিজন নাই মানে আমি 2016-17 আমাৰ আমি হায়াৰ সেকেন্ডাৰী পঢ়িছিলোঁ নাওকাটা মিলন হায়াৰ সেকেন্ডাৰীত তো মানে সবেই নিজৰ নিজৰ কামত ব্যস্ত হৈ আছে গতিকে আজি 31 ডিচেম্বৰ যোৱাত লৈ পেলাই সবে একেবাৰে এবাৰ মানে সবে লগালগি হৈছোঁ সেইটো বেলেগ একো নাই बेनो आरो ना जोङो लोगो मोनलाया बहुत गोबाव जाबायमोन ओमफ्राय दा मानसिफ्रा सेन्स जाजोब्बाय नालाय दिनै मोनसे फार्स्ट निउ इयारा गाबोननो फैसिगोन नालाय ओंखायनो जों दा एसे लोगो हमलायनानै गोसो गोजोन होलायनो नाजादों आरो ना बेनो दा नोंथांमोननो दा जोंनि सुक्लाय पार्कखौ दा देखायलांगासिनो কি কি হ'ব এনে গাহৰি আৰু চিকেন আৰু আছে না ভিডিঅ' বনাও অলপ দেৰি হ'ব দে बर'फोरा जों सानैल' आरो ना ओमफ्राय माखासेया फैयाखै ओमफ्राय सानैसो दोङो बर'बो इसोर सुजार गानना फैदो ओमफ्राय दा इसोरखौ पाता मोनाखै आरो ना बर' नामा कय जाबि दे आरो कोन कोन एबा लागासे ओरैबायदि समायना दादा आर'नाइनि
जोहोलावफुरि पार्क ना सुक्लाय दामपुर so नोंथांमोना देखायलांबाय थानि आङो सिङाव माबायदि जाना दङ आगोलाव जायफोरा सुक्लाय पार्कआव नायफैदोंमोन दा टटेलि चेन्ज जाजोब्बाय ना बिदि नङा नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय आं नैबे भिडिअखौ शुट खालामबाय थानाय समाव शेर मारे होननाय गान गाबबाय थादोंमोन बेयाव कपिराइट क्लेम फैनो हादों बेनिखायनो आं बे ससेखिनिखौ साउन्डखौ मुट खालामना होबाय आरोना रायजोफोर स' बेनिखायनो बेयाव साउन्डआ गैया थ' गाज्रि मोननाङा आरो ब्र' नोंथांनि माथोखौबो आं होनो हादिया नैबे भिडिअआव मानो होनबा नोंथांनि इन्टारभिउ लानाय समाव बेकग्राउन्डआव शेर मारे सङा गाबगासिनोमोन स' बेनिखायनो आं नोंथांनि माथोखौ होनो हादिया सरि बर'नि जोहोलावफोर फादारफोर बर' हरखाब नार्जारि बर' हारिखौ फोथांना लाखिना बिथांमोना गोबां खामानि मावलांदोंमोन स' बेनिखायनो बिथांमोनखौ बेयाव लाखिनानै दोनगोन ना दे नों बुंलाय दिनै नोंनि लोगोफोरखौ लोगो मोननानै माबायदि नांदों गोसोआव मोजां नांदों माबायदि सेन्स जानाय बायदि मोनदों नोङो लोगोफोरा ना सेन्स जादों जायाखै दानिया जोंनि लोगोफोरा जिखिनि फैदो 50% फैदो आरो ना ओमफ्राय 50%आ फैयाखै दा जिखिनि लोगो मोनदों कार लुकखौनो बेलेग जाजोबखानाय मोनदों आरो ना रावखौबो सासेबो एखे बायदि नुवाखै नैबेयाव हासेयाव बहुत सेन्स जाबाय बे नायबाय थानाया बे सेन्स जाबायबो थ' 4 बोसोरनि उनाव जोङो लोगो हमलायदो जोंनि नै जोहोलावफुरि पिकनिक स्पट जायगायाव आरो ना बेयाव पार्कबो बानायबाय मोनसे आरो पिकनिक जाग्रा जायगा बानायबाय आरो ना बेयाव दिनै लोगो हमलायबाय आरो ना गासैबो सेन्स जाजोब्बाय ओमफ्राय सोरबा सोरबि साख्रि मोनबाय मालाय सोरबा सोरबि फरायगासिनो सोरबा सोरबि हाबा जाबाय जोंबायदि सोरबा सोरबि गथ' गथाय मोनबाय बेबायदि जाजोब्बाय आरो ना लोगो मोननानै मोजां नांदों आरो ना गोसोखौ मोजां नांदों थारमाने आपडेट जानायखौ नुनो मोनदों आरो ना लोगोफोरखौ जों गावखौनो जेनेबा बे लेभेलाव थाबाय थानाय बायदि नुदों आरो ना बेबायदि जादों এইটোলছ অলপ কে সেলফি হয়েছে মানে তো মানে ব্যাক সাইড হয়েছে না ওকে অ নহয় নহয় এইটো মোৰ মুখখন কিয় উঠি আছে
itu ঘূৰাই দিয়া ইনকা ল oh এনেকে আচ্ছা ডালিং টেষ্টটো কেনেকুৱা হৈছে বৰষা কেনেকুৱা হৈছে ঠিকে আছে মই মানে নতুনকে ইউটিউবত সোমালো আজিৰ পৰাই সোৱাদ যাবাই না যায় আখে যাদে দে অলপ ট্ৰাইং দে অৰিমংগৰ মজা ভাল হাউ ওয়াজ দ্য টেষ্ট ভাল লাগিছে ধুনীয়া মজা নে মজা কালি ইউটিউবত পাই যাবি চবে হৈ গেছি আচ্ছা পানী না নিতু কল কেনাৰ চেনেলটো সাবস্ক্ৰাইব কৰি দিও চেনেলৰ নাম কি হা কে বসুমতাৰী চবে সাবস্ক্রাইব কৰি দিবি দে আমাৰ মেইন মানুহ খাৱা কেনে দিছি হা কে লাজ কিয় বসছে নাপায় কি মৰমত খাই আছে জানো দুগে বাবু ভাত দিতে বা অজয় একদম সুপাৰ হিট না সুপাৰষ্টিক বঢ়িয়া এই জগত মনে থাকে নাই বঢ়িয়া মজা মুখখন মেলি দিয়া হাই দিয়া হাড্ডিডাল হৈ দিছে গেলা সেইকাৰণে হৈ দিছে দাঁত মজবুত गिदिंनाया जोब्बाय बेखिनियावनो गिदिंखांबाय आरो जोङो दा आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंबा मोजां नांदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय माबायदि नांदो मेंनाय नांबाय गिदिंनानै दा जोङो जोंनि पिकनिक जानाय जायगायाव थांनानै जानानै थांसै आरोना